दिनै जिहेतु 3 नं महरपुर गामियाव मैयानिफ्रायनो साननैनि हाबाफारि लानानै खोब गाजा गोमजायै सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु 3थि 2 बोसोरारि जथुम्मा खुंदों बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायखाय दख'रानि साफ्रोमबो मावथि आरो बानजायगिरि रिसेपसन कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। बेफोरखौ उन सिगां फिनलायबाय थायोबा बाथ्रा दान्थेलायबाय थायोबा बाथ्राया गेदेर जालाङो। आं बुंबाय थादों मोनसे डेम'क्रेटिक जायगायाव हादोराव बयहाबो गोदानै राजखान्थि हान्जा खुलिनाय दानाय बा गोदान आफाद दानायनि मोन्थाय दं। खिन्थु आफादनि गाहाय थांखिफ्रा मा बेखौ मिथिनायासो मोजां थारमाने। दा माखौ लानानै खामानि मावदों मानि सायाव खामानि मावनो नागिरदों दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां सान्थौगिरिफ्रा जोंखौ बुंदों थारमाने आरो बर'फोरनि गेजेराव राजनितिक नङि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन आरो गोनांथि गैथ'ला। मानोना 3थि बर' गोजोन गोरोबथानि जानायनि उनाव 3थि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि जिबिलाक दफाफोर बेफोरखौ मावफुंनो थाखाय जिहेतु भारत सरकारा जोंखौ खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद भारत सरकारनि नखर बिफान आरो आसाम सरकार जुथाइ जइन्ट मनिटरिं कमिटि दाना होदों। बे जइन्ट मनिटरिं कमिटिनि दारैनो जोङो जोंनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों गोसो होबाय थादों सुक्तिनि दफाफोरखौ। आरो बेजों लोगोसे जों बे सुक्तिनि दारैनो जितु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल बाहेरा मोनबाय बे काउन्सिलखौ जों माबोरैहाय दाफुंना लानानै जोंनि थामोन्थाखौ गोजोर खालामनो हायो बेखौ बोरै बिनि रां बावजा बारायहोनाय बिसायख'थिसिम बोरै लांनो हायो जों बिनि सायाव खामानि मावबाय थादों। दा बे लेभेलाव जोङो जुथायै जयै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों जिहेतु माखासे जायगाफ्राव अबजेक्सन थानाय जेरै राभा हासंआव थानाय बर'फोरखौ काउन्सिलाव सोयैनि थाखाय जों दाख्लैसो 26 अक्ट'बराव जोङो राभा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन अल राभा स्टुडेन्ट इउनियन दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद रायलायलायनानै मोनसे गरन्थ'आव फैदों जे जों बुंदों राभा हासं अट'नमासआ 6 दोल जानायाव जोंहा बाजानांगौ गैया। जों जिहेतु गोदानै काउन्सिल मोनबाय आरो जोंनि काउन्सिलनि जितु ड्राफ्ट मडेलिटि जितु एक्ट बे मथेबा साफ्रोमबो बर'फ्रा बे काउन्सिलाव थानो मोननांगौ नङा होमबा? थानो मोननांगौनि जों खामानि मावदों आरो जों ओंखायनो बुंदों राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 दोल जाजासिम जोंनि राभा हासं एलेकायाव थानाय बर' मानसिफ्रा नैबे काउन्सिलाव थानो मोननांगौ होननानै जों बुंबाय थादों। थारमाने बाराद्राय बाथ्रा दान्थेलायबाय थाबा मा जायो जोंनाथ' थांखिया बिराद गिदिर गोलाव लामा हान्थिनांगौ। नों जुदि बबेबा गोलाव लामा हान्थिनो थांनायाव लामायाव सोंनाय सैमाफोरखौ जुदि नों खुबैथिंलांबाय थायोब्ला माफ्रोमबो सैमाखौनो होसो होसो नों खुबैथिंलांबाय थायोबा नोंनि थांखियाव नों मोनहैनो हाया। गतिके सोरबा माबा माबि बुंनायफोरखौ मानो एसेबां खेरखेरै जा मोनसे थांखि दं बे थांखि मथे जों खामानि मावबाय थागोन। बिथांमोना बेथ' स्पस्ट' गाम्बारि हुदाया जोंनि मानगोनां आगुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि गाम्बारि मुसाहारिया मोनसे बाइटआव नोंथांमोनानो फोसावदोंमोन। बिथाङा बुंदों आंनि सेफगार्डनि थाखाय आं बे आफादखौ दादों। बा सासे मानसिनि सेफगार्डआव आफादखौ दायोब्ला जोंहा बेयाव बुंनो मोननांगौ आदब सोरबा क्लाबबो दानो हागौ सोरबा आफादबो दाना लानो हागौ सोरबा पलिटिकेल पार्टिबो दानो हागौ। खिन्थु जिबिलाक लक्ष्य उद्देश्य लानानै दादों बेखौ रायजोनि गेजेराव गुवारै फोसावबा मोजां आरो मा खामानि मावगोन बोरै मावलांनो नागिरदों रायजोनि जौगाथायनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ मोनथिलायबा मोजां। बेखौथ' समाजसो खोन्थागोन दालाय माथो जों मा बुङो। दाथ' गावसोरथ' जोंखौ सोंखारिबाय थायो जोंथ' सोंखारिया। नोंथांमोननि टारगेटआ मा नोंथांमोननि आफादखौ बांसिनै सोंखारिनाया जाहैबाय गाम्बारि मुसाहारि बिथाङा जोंनि आफादनिमोनथ' बेथ' काउन्सिलाव थांनाय लोगो लोगो जोंनि आफादनिफ्राय ओंखारलांबाय आरो काउन्सिलाव माखासे एलिगेसननि थाखाय मा एलिगेसन मावदों जों रोखा नङा खिन्थु सरकारासो रोखा। काउन्सिलाव थानानै बिथाङा गावनि चेयारमेनखौ मोनफिननो थाखाय केस होयो आरो बिथाङानो जिहेतु दिनै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला जि महर मोननांगौमोन बे महर मोनैनि मोनसे कारना दख'र गाम्बारि मुसाहारि बिथाङा काउन्सिलाव केस होयो। केस होजाबा जाय बुस्थुखौ गोसो होनानै मावदों अफिसारफ्रा बे अफिसारफोरनि सायाव केस होयोब्ला बे बोरै गोसो होनानै खामानि मावो। आरो मा बुङो जिहेतु दाबो डिमार्केसन जायाखै भिलेज नटिफाइ जायाखै समस्तिफोर दाजायाखै बे लेभेलाव जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरखौनो जोङो बे माबाखौ काउन्सिलखौ सालायनो होथ'दों फुल फ्लेजेड जाजासिम नङा होमबा। दा बेयाव खुनु डिमार्केसन जायाखै बाउन्डारि जायाखै सोरबा कार्बि आंलंबो थानांगौ सोरबा दिल्लीनिबो थानो हागौ सोरबा थानो हागौ बिसोर नमिनेटेडसो इलेक्टेड नङा होमबा।
नमिनेटेडआव जायखिजाया मानसियानो सालायनो हायो थारमाने दा बे लेभेलाव जोंनि मानगोनांसिन मिनिस्टार बसुमतारीखौबो जुदि बिसिं अट'नमास काउन्सिलनिसो होननानै जुदि केस होयोब्ला अनिल बसुमतारीखौ जुदि कार्बि आंलंनिसो होननानै केस होयोबा होमबा बेसेबां गुलाय गुजाय सरकारा बे लेभेलाव माबोरै खामानि मावनो आरो मोनसे बाथ्रा बुंदों बिथांमोना हाग्रामाखौ सावदों होननानै बाबु बर'आ होनाखै होनबा हाग्रामाखौ थारमाने सावग्रा आग्राया जोंखौ होनदों हाग्रामाखौ सावहोग्रा एक नम्बर मानसियानो जाबाय गाम्बारु मोसाहारियासो बिथोन होदों बिनि मुर्तिखौ सावनांगौ होननानै सिगाङाव जोंनि आफादाव थानाय समाव बिथाङा बे समाव गाहाय नेहाथारिमोन लेङाइ गाहाय आफादगिरिमोन बे समाव बिथाङा निर्देश होदों जे हाग्रामाखौ सावनांगौ होननानै जि सिद्धान्त लालायनो नङा होमबा बेथ' मोनसे डेम'क्रेटिक आन्दलन सोरनिबा मुसुखा सावनाय सोरनिबा हेंथायै होस्रिखांनाय बेथ' मोनसे डेम'क्रेटिक नङा होमबा जों बेफोरखौ बुंनो थाङा खिन्थु बाबु बर'आ बुंदों जोंखौ सावग्रा आरिग्रा ओरैबायदि दुसिदों बे सावहोग्राजों मानो दं बेलाय बेसो गिदिर कुइसन नङा होमबा